सिबिनां रायजो राजा नोंथांमोन आं दा दंफैयो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि बैराखुन्दु खाथियाव आंग्राजुलि होननाय गामि बेयो फुरा इन्डिया भुटान बर्डारजों नांजाबनाय बाहाय दैनि थाखाय बिराद प्रब्लेम जायो बेनि थाखायनो भुटाननिफ्राय फैनाय दैमुनि दैखौ लोङो बेयो गोदो गोदाय आबै आबौ समनिफ्रायनो लोंबोगासिनो सिगाङाव अपेनलि भुटानाव थांनानै दैखौ रोगानानै लाबोनो हायोमोन नाथाय बे कर'ना भाइरासनि थाखाय भुटाना एसे टाइट जाबाय जेसेबांखि बर्डार एरिया मानसि हाबग्रा दं बाहाय सिकिउरिटि दोनबाय बिसोरो हाबहोला दा बिनि थाखायनो बिसोर मा खालामदों गावसोरनो निजा बे पाइपखौ दैमुनिफ्राय डाइरेक्ट लगायनानै बिसिम लाबोनानै होफैदों जाहाथे जोंनि इन्डियान मानसिफ्रा गावसिनियाव हाबहैयै बायदि आरो लोगोसे बे दैया मेसेङावबा फुङाव फैबा उखुन्दै थुनायानो गुदुं जायो दुगैनो मोजां मोनो ओमफ्राय आरो सामफुआव जा दैज्लां बोथोरावबा गुसु थान्दा जायो माने अट'मेटिक आरो गोजां बोथोराव गुदुं जायो बेनिफ्राय गरम बोथोराव थान्दा गुसु जायो बेनो आं दा नोंथांमोननो खिन्थागोन बै बांकार खालामनानै थाजोब्बाय बिसोर केम्प खालामनानै बे गोजौआव नै बेलाय बेबायदिनो मानसि थांग्रा जायगायाव केम्प लुयै बिसोरो सिकिउरिटि गार्ड दोनजोब्बाय जाहाथे जानला मोनला मानसिफ्रा थांनानै हाबहैयै बायदि बिसोर दा कर'ना भाइरास बेमारखौ बिराद गिनानै दङ नै पाइपआ बेबायदि बेयावनो सर गोलैयो बेयावनो दै लांफायोमोन आरो दुगैयोमोन आरो बहुत मानसि दुगैयो more than 100 न'खरनिबो बारा फैयो आरो बेयाव दै लांफैयो आरो दुगैयो आं दा नोंथांमोननो देखायसिगोन दैमुआ बै हाजोआव बे दैमुनिफ्रायनो पाइपखौ लगायनानै लाबोबाय नोंथांमोनहा नुबाय नै पाइपआ बे जायगायाव लगायदों फंबाय मा दै होनो बेखौ ओरैनो जा दानस्रिनिफ्रायबो फैयो आरो लोगोसे टाइगार हल होननाय दै दङ मोनसे भुटान सिंनिफ्राय टाइगार हला मोननै दैया जइन जानानै बाहाय बोहैबोयो मोनसेया जाहैबाय धोनस्रिनिफ्राय आरो मोनसेया टाइगार हला दैया बिराद गुसुथार नै दाबो दुगैनो होयो ना दुगै जायो जेबो नङा भुटाननि सिकिउरिटि केम्पआ नै बाहाय नै आं खेबसे जुम खालामनानै देखायबावनोसै नोंसिनो न'आ जोबोद समायनाथार माथो बा बिदि गामियावबो बेबायदि न'आव थानानै मा नांबावगौ आरो जायगायाबो स्रां प्रब्लेमा मोनसेल' जाहैबाय दैनि प्रब्लेम लोंनाय दैनि दुगैनाय सि सुनायनि दैनिथ' अभाब गैया मानो होनबा बिराद जाम्फै दङ खाथि खालायावनो आरो दैयाबो बिराद साफा गोग्गो गुसु मोजां नाथाय लोंनायनिल' प्रब्लेम आं बेरायबाय गोबांथार जायगायाव अदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो होनजायो अलमस्ट बेनिफ्राय आं मिन्थिनो मोनबायदि आयरना बिराद स्ट्रं हल अदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो माने सोदांनानै लोङाबानो लोंनो हाया ओमफ्राय माखासे जायगायावथ' अन्थाइ बेनि थाखायनो बरवेल खालामनो हाया 2 लाख 3 लाख थाखा नांगौ गोरिब न'खराथ' हाया दा बेल' आरो प्रब्लेमा गामिया जोबोद समायना रमायना ओमफ्राय मेइन अकुपेशना मालै मानसिफोरनिया बेनिया प्राय जोंनि गामियाव आबाद मावो ओमफ्राय आरो माखासे बिजनेस भुटानबो खाथि जाबाय आइजोफोरा अरुणाचलबो खाथि जाबाय आइजोफोरा बांसिन मैगं दुकान होयो ओमफ्राय आरो माखासे बेदर दुकान होयो आरो अरुणाचल बर्डारबो जाहैबाय नालाय मेइन एरियायाव मेइन इनकाम हिसाबै मानसिफ्रा बांसिन बिजनेस खालामो दे मोजां जों दा आलदा जायगायाव थांगासिनो दङ फंबाया बहाबा लांसिगोनलाय टाइगार हला जायगायाव नुवाखै न' सेरावनो जाम्फै दङ दुगैनाय सि सुनायनि थाखाय सिन्था गैया दहायनो होनखाबाय खालि बे लोंनायनि दैनि थाखायल' नाफ्राबो मोनलाबायथारोदां ना इजिलि दुगैनो लुगैलायबाय न' सेरावनो जाम्फैजोब जेरावबो ओरैबो
मा होनो बे जायगाखौ बेखौ बे दैखौ बेयो बे दैखौ दैया ओरैनो दोनस्रिनिफ्राय बोहैनाय दोनस्रिनिफ्राय बोहैबोनाय ओमफ्राय आरो मोनसेया जाबाय बै भुटाननिफ्राय थाइगेर हला दै दा जों बेखौ नायनो थांगोन थ' होमबालाय दै बारलांसै नैबे जाहैबाय थाइगेर हला बेनिफ्राय बेयो इण्डियानि गामि ना भुटाननि गामि बेलाय बेबो जोंनि इण्डियानियानो इण्डियानि गामि जोंनि गामियानो ओमफ्राय बिनि माहाय गोजौबा बे हाजोआ भुटाननि जाबाय थ' नायनि सिमाखौ नायनो बर्डार खाथिथाराव न'थाम न'ब्रै दङ गोरिब गोजाथार माथो न'फ्रा मोजां गैया बिसोर दे लेबार मावनानै जायो नामा नै बेलाय न'फ्रा नाथाय जायगाया जोबोद मोजां सान्ति ओरैबायदि पिसफुल नैबेयावबो मोनसे लोंग्रा दैखौ जोंहा भुटाननिफ्राय पाइप बोना होबाय थांनो हासै जायगायाव दैमु दङमोन बावबो दैमु नै बिराद सिस्टेमेटिक दा दै लोंनायनि थाखाय प्रब्लेम गैला खिन्थु रोगानांगौ जायो न'निफ्राय फैनानै रोगानांगौ जायो पाइप मोनसे बाहायबो 10 मिटार थांबानो बर्डार पिलार दे नायनि बेनिफ्राय भुटान हाबबाय सिङाव बेनिफ्राय बाहाय आबादफोरखौ इण्डियानिया मावो ना भुटाननिया मावो बेलाय भुटाननि गोलैबाय बिसोरो भुटाननिया मावगोन देग्लाय लकडाउननि थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय बिथांमोना आबाद मावनो मोनाखै बैहाय हनै गेट माबा दङ मा होनो केम्प दङ बैहाय केम्प दङ मोनथाम माने भुटान जिं गासिबो केम्प दंजोबो आं दा जुम खालामनानै देखायहरनोसै नोंथांमोननो फैगौ हनै बेलाय बाय केम्प खालामै थाजोब्बाय बेलाय जुम खालामनानै नुबाय जोङो बाहाय आरो ओरैजायबो दंबावो नै माथो नै बेहायबो दङ ओरै साइडआवबो राइट साइडआवबो जेसेबांखि इण्डियाननि हाबग्रा जायगा दङ बाहाय केम्प खालामै थाजोब्बाय जाहाथे इण्डियाननि मानसिफ्रा हाबफैनो हायै बायदि जों दा टाइगेर हला दैनि खर'आव फैबाय ना बेनिफ्राय क्लियार केम्पआ नै बेलाय बै गोजौआव दङ केम्प आरो ओरैजायबो मोनसे दङ केम्प बै हाजोआव भुटाननि पुलिस आर्मि थायो भुटाननि पुलिस आर्मिफोर थायो बेनिफ्राय बे माइबारिफ्रा गासिबो इण्डियाननि गायजोबनाय ओरैजाय बे हाजोआल' भुटाननि ना जों दा ओरैहाय बे मा होनलाय टाइगेर हला जों दा बे टाइगेर हला दै थांफिनसिगोन बेहा टाइगेर हला नाम थानाया जाबाय बे जायगायाव गोबां टाइगेर दंफां दंमोन टाइगेर दंफांफोर दंमोन गिदिर टाइगेर बिफां दंमोन आरो बे एरियायाव बिनि थाखायनो बे जायगानि नामखौ आरो बे दैखौ टाइगेर हला नाम दोननाय जादों आरो इन्टारेस्टिं लकडाउन जायैनि सिगांथ' ओरैनो गोसोबायदि थांनानै आलासि जाहैनानै फैनो हायोमोन गोसोबायदि आलासि जाना थांना फैनो हायोमोन आरो बिथांमोनाबो न'नि बायदि खालामोमोन न'नि बायदि वेलकाम खालामोमोन जाहोयो लोंहोयोमोन गोसो खुसियै आरो लोगोसे मा होनो मोनसे जायगा दङ बे टाइगेर हला आगसि गालथिं बिसिं जोंहा आइमा गुरुं नायदोंमोन मोनसे आगोलाव गोदो गोदाय माने बेयाव आइमाफोरा थायो होनना बुंदोंमोन ओमफ्राय दा बेखौ जोङो थांनानै नायहैबाय माने सिङाव गुरुं दङ खिन्थु न' बायदि गिदिर जायगा दङ आरो माने केब आरो ना दन्दर बहुत गिदिर दन्दर दङ बे दन्दर सिङाव माने न' बायदि दङ आरो न' बायदिमोन नायखांहैबावबाय आरो नोंबो नायबाय बिमा फिसा खानाय सिनदोंलै मालाय बिस्रासो किम जमनि बायदि सिनना हो किम जमनि बिमाया मैया सिननो थिनबाय सिना नायनोनो हाला बिमाया आरो बरिया दे किम जमनि बायदि सिनखाव बे लांदाङाबो भुटान ना भुटान देग्लाय खेथि खालामनो हायाखै लकडाउननि थाखाय बेनिफ्राय बेलाय बे हाजो बेनिफ्राय बेंगासिनो दं बाहायबो जेरावबो बैयावबो दंबावो बै गोजावबो आं जुम खालामनानै दा देखायनोसै